थांगासिनो जोङो दा न'निफ्राय ओंखारबाय आरो ना हाबा जाहैनो थाखाय दा जों हाबा जाहैसिगोन हिनजाव गोदाना माबायदि हौवा गोदाना माबायदि जों देखायनानै फैगोन होननानै हौवानिसो आरो ना हाबाया दा जों बेवहाय गिफ्ट लायनो थांग्रोदो दा जों गिफ्टआ माखौ लायो दा नोंसिनिखौ देखायनानै शेयार खालामगासिनो नायबाय दा जोंनि लोगोसे थांबाय थादों नैबेयो जाबाय टिपकाइजों थांग्रा लामा जों थांसिगोन माथो बेलासिबाय हनै जोंनि गामिया मा रोखोम नायदो दा जोङो टिपकाइ थांग्रा रडखौ मोनसिगोन आरोना नै लबार बागाना माबाजोब्बाय बिलाइ रानज्रिंजोब्बाय दा ओरै लेफ्टजोंहाय थाङोबा डाइरेक्ट दुलिगाव मोनलांगोन बग्रिबारि मोनलांगोन दा ओरै सिदा थाङोबा टिपकाइ फारसे दावखोलांगासिनो दं आरोना जों टिपकाइ मोनलांगोन दा बिदिबा नायलांबाय थादो नङा होमबा जोंना गारि ड्राइभारा बरिं जादों नामा हास'आ मा हेन्डसामखा मानसियानो बै जाबा दा सोरनो नांगौ आंनाव कमेन्टआव अब्लानो नाम्बारखौहाय थ' दायो जोङो दा टिपकाइनि ट्रेन साइथिं थाबायलांबाय आरोना बेजों बारसो दा जों टिपकाइआव मोनबाय माबालायसै मा होनो हाबानि गिफ्ट लायसै जोङो हाबानि गिफ्टखौथ' मोजां लांखाया जों बिलुनसो लांगोन नङा होमबा मा लांनाय जायो नायनोसै बेयो टिपकाइनि माबा आरोना स्टेसन बै मा दं दालाय गिफ्ट दखान बियो हाबानि गिफ्ट बायनानै जों बादेलायनो हाबानि गिफ्ट बानायसिगोन आरोना नै जोंना गिफ्टआ जों जाखांबाय दायो जाबायना फैदो आसल टिपकाइ शक फाइनालि गाइसमोन जोङो दा हाबायाव मोनफैबाय आरोना बेनो हाबानि गेटआ दा जों हाबा सिङाव हाबलांसिगोन आरो दानो थांसै दा गाइसमोन जोङो दा आलासि महरै जिरायनानै दं आरोना दाबो जोंखौ रिसिभ बानायाखै बिनिखायनो जों जिरायनानै दंथ'यो आरोना मानसिनि खालि जोंल'नो जाफुरा बायदि दा जों थांफिनसिगोन बलें फैयासैना हाबानि आसिरबाद बेखौ एबार मा हरखो फार्स्ट टाइम नामा सेकेन्ड टाइम बेसेबां दं बेयाव बाव 30,000 फुरा आरो नैबेयावथ' दंबावो ना एग्रे देनां नोंबो लाबा बिदि मोनगोन मिथिबाय बेहाय थाब लानांगौ हिनजावखौ लग्न नांगौ हामसिगौ बेनाबो मिथिबाय हिनजाव गोदाना बेनो बाजैया हिनजाव गोदान आरो हौवा गोदाननि नामखौ नेबो नायनो हाबाया बेनोमोन आरोना दा जों थांसिगोन माखासे सायाव गोरा मा रोखोम थाबाय